माखासे गबाय जुदि गुबुन हारिमोनब्ला है नोंसिनि अफिसा दा गुफुरा जाजोब्बायमोन माथो गावग्रोदों होननाय खोनादों आङो दा बेवहाय प्रटेक्सन खालामबाय प्रटेक्सन खालामनायाव गावलायलायनायाव थैबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो नाङोब्ला थैगौमोन बेफोरबायदि आरोखि खोथाया दा गावलायनाय जुदि बे रायमना नेशनेल पार्कखौ जुदि रैखाथि होनो गोसो जादोंब्ला होबथानो जुदि गोसो जादोंब्ला नांगोन बावहाय 100 जन 50 जनब्लाबो बाहाय केम्प खालामना दोननायसाय सिरियास जानाय केम्प खालामना दोनहै थुमबुखांनानैब्लाबो आर्मिफ्रा जेरै थायो बेबायदि दोननायसाय दंफां खावदोंमोनब्ला दंफां सिखावमोनब्ला मानसिखौ हमनानै जोबथेसालियाव दोन जय बर' हारिनि बियो थारैनो सोंखारिजाथाव दहाय आं नोंथांमोननो इन्ट्र' मोननैसो भिडिअ क्लिप होना फैबाय बेनो जाहैबाय मा मिथिनो मोननाय बायदिब्ला जे मैया जानाय घटना आथियाबारि फरेस्ट रेन्जनि आन्दाराव रायमना नेशनेल पार्कनि सिङावहाय दिनै सासे फुंखा बसुमतारीखौ गावथारबाय आं दिनै गोबां बाथ्रा बुंगोन मानसि गावथारनाय मा गावजों गाव माखासे हिंसा हाग्रा एवस्रांनाय बेखौ होबथानाय आं बाहाय गोबां बाथ्रा बुंगोन आं दिनै डिपार्टमेन्टखौबो बुंगोन आं दिनै पाब्लिकफोरखौबो बुंगोन जुदि जोंनि बे रायमना नेशनेल पार्कखौ जुदि रैखाथि होनो गोसोब्ला बेनि सायाव आं जेसेबां बाथ्रा दं आं दिनै बुंगोन गोसो गोनांफ्राल' नाय गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै थां आरो बेसेबां सोर गाज्रि मोन खुनु न' प्रब्लेम खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा साननानै नाय फार्स्ट आं मोनसे प्रिपारेन्स लाबोनो नागिरदों प्रिपारेन्सआ बेनो जेब्लानाखि चिराङाव जेब्लानाखि गुबुन हारिजों जे फरेस्ट केम्पआ देफाय जादों अर सावजादों सिलाय लानानै थांजादों बिथांमोननि सायाव मा एक्सन लानो हादों बिथांमोना सोरबा सासे मुंख्लं जादोंसे सोरबा मुंख्लं जानो हादों बिसोरखौ माबा डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा गावनो हादों मानो गावनो हायाखै बे समाव बिथांमोनखौ डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा मानो गावनो हायाखै दिनै गावनि फंबायखौसो दिनै गावनि बिदाखौसो दिनै गावनि थै मोनसेनि बर'खौसो दिनै नायगार गावथारनो हाबाय नङा होमबा दिनै बुंदों गावलायदों होननानै बुङो आरे गावलायदोंबा बेनाव सिलाय मोनगोन ना मोनाखै मा सिलाय मोन्दों आरो बे सिलाय फेक नामा माखासे पलिसि बा डिपार्टमेन्टआव थायो खिन्थु आं बिराद दुखु मोनदों दिनै आं मिथिनो मोननाय बायदिब्ला नोंगौ नो डाउट बियो माने बे फुंखा बसुमतारीया हयथ' बियो हाग्रायाव बन लायनो थांदोंमोन ना दंफां लायनो थांदोंमोन आं मिथिया बे बाथ्राखौ आं दा मिडियानि गेजेरजों आं मिथिबाय मिडियानि गेजेरजों आं दा मिथिनो मोनबाय दा जोंनाथ' जोङो गावजों गावल'खा जों ओंखायनो बुङो आं गावजों गावसो जों मोसा मालायजों जों दाउसा मिथिबाय दा आरो बे आयदानि सायाव दानि बिटिसिनि माने फरेस्टनि EM जेम्स सारा मा एक्सन लागोन बै समावलाय माथो जेबो एक्सन लानो हादिया बैफोर जायफोर जायगा दंमोन चिराङाव बेफोरबायदि खालामजाबाय बैसोर ओनसोला दा इभिक्सन जाजोब्बाय मोनसे इभिक्सन खालामजोबनो हागोन हादिया फरेस्ट डिपार्टमेन्टआव बुहुद दुरबलताबो दङ आरो बे दुरबलताखौनो आं दिनै बुंनो नागिरदों बुंगोन आङो आरो बिनि सिगांसो आं बुंगोन रायजो जा नोंथांमोन बेयो जाहैबाय मा नेशनेल पार्क जाबाय दिनै नेशनेल पार्क जानाय लोगो लोगोनो नोंथांमोनाबो एसे मिथिनांसिगोन नेशनेल पार्कनि सिङाव बाउन्डारि होनायनि सिङाव हाबनानै सिखावै माबा मोनसे लायनो नागिरनायखौ अननानै नोंथांमोनाबो बन्द' खालामदो बा हाग्रा सिङाव थांनानै ना लायनो थांनाय हाग्रा सिङाव थांनानै हासिब हानो थांनाय हाग्रा सिङाव थांनानै बन लायनो थांनाय हाग्रा सिङाव थांनानै माबा मोनसे खालामनो थांनाय बेखौ अननानै खेमा खालामथारदो नेशनेल पार्क जानाय लोगो लोगो बाहाय माखासे आयेनफोर थायो बे आयेननि आवथायाव बिथांमोनहा खालामनो हायो डिपार्टमेन्टआ खिन्थु आं बुंगोन जोंनि गेजेराव बै जायफोरनाखि बाउन्डारि खाथि थायो जोंनि बर' फिसाफोर बिदा फंबायफोरखौ आं खावलायनायदों जोंनि गेजेराव गोबां माखासे हिंसा खुलियाफोरबो दङ बै हिंसा खुलियाफ्रानो मालाबा मा खालामो गावजों गाव एरसन एब्र' होलायनानै बेफोरबायदि माने खालामनानै लायो दिनै जों गोबांथार जों जारिमिन नुबाय खारन दिनै जोंनि गेजेराव सोरबाया माबा मोनसे फिसा फिसौ दाय लानानै एरसन एब्र' होलायो एरसन एब्र' होनानै बैयो माबा मै गावग्रानो बै माबा दंफां खावग्रानो बैयो माबा खालामग्रा होननानै जोंनि बिदा फंबायानो गावजों गाव बै एरियानि मानसिफ्रानो गावजों गाव एरलायनानै होलाय नङा होलायोबो
दा जों बेफोरबायदि आखुथायनिफ्राय जों माब्ला जों माबानो हागोन बेफोरबायदि आखुथायनिफ्राय जों माब्ला जों गोजान जानो हागोन गावजों गाव एसन एब्रु होलायनाय फिसा मोनसे दायावनो गावजों गाव हिंसा खुलायलायनाय जों जेब्लानाखि जों बेनिफ्राय जोङो गोजान जानो हाया जों बर'फ्रा माब्लाबाबो जों अनलायनो रोंनाय नङा रायजो राजानो दिनै नोंथांमोना नाय डिपार्टमेन्ट हिसाबैबो जों फरेस्ट डिपार्टमेन्टआव सोर बांसिन दङ बांसिनानो बर'फोर दङ दानि जि गोदान साख्रि मोननायानो होन मायानो गासिबो बर'फ्रानो बांसिनजोब जाथायखौ सोर मावदों बाहाय सोरबा गावदोंआनो जाबाय गावलायनायानो जाबाय सोर गावदों बर'आनो गावदों नङा होमबा बिदा फंबायजों गावलायदों दा गावथारलायबाय आरे दंफां खावदोंमोनब्ला दंफां सिखावमोनब्ला मानसिखौ हमनानै जोबथेसालियाव दोनोमोनब्रा 10 बोसोर जेल जायोना 20 बोसोर जेल जायो जाहोदोंमोन मानो गावनांगौ दिनै जुदि बर'खायसो बेबायदि माखासे गबाय जुदि गुबुन हारिमोनब्ला है नोंसिनि अफिसा दा गुफुरा जाजोब्बायमोन माथो बर'खायसो गबाय दा बर'खायसो गबाय गुबुन हारिनिखौ नोंसोर जुदि एदावना लाफ्लांनायमोनब्ला मा जासिगौमोन बै रानि खाथायाव जानाय बायदि जासिगौमोन अब्ला बै समाव मा खालामनोमोन बै समाव हाया नङा होमबा दा बे बाथ्रा दा बेनिखायनो आं बुंगोन जोंनि गामि बे रायमना नेसनेल पार्क बा जायखिजाया वाइल्ड लाइफ सेंसुरियानो जा नेसनेल पार्कआनो जा बे साखाथि फाखाथियाव रायजो जानाय बर' माने फिसाफोरखौ आं खावलायगोन माने बिदा फंबायानो जाथों आदै मादैमोनानो जाथों जिखि सोमोन्दोनि जाथों मानो गावजों गाव एसन एब्र खालामनायखौ बन्द' खालाम आरो बै हाग्रा ओनसोलाव हाबनानै दंफां खावनाय बा मै गावनाय बा माबा मोनसे ना हाग्रानि ना खावनाय बेफोरबायदिखौ टटेलि बन्द' खालामथारदो मानोना बे सिङाव हाबनाय लोगो बाउन्डारि बारनाय लोगो लोगो बे आयेननि बेरेखा सिगां समाव जेरैबायदि नोंसोर हाबनो हादोंमोन बे समाव बियो खुनु ना बियो नेसनेल पार्क जादोंमोन ना बियो वाइल्ड लाइफ जादोंमोन जेबो जायाखैमोन जायनि फलाव बै बिसोरो नोंसोरखौ गावनो हानाय पावार गैयामोन बे समाव दिनै वाइल्ड लाइफ जानाय लोगो लोगो नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो बिथांमोनाव माखासे पावारफोर फैबाय आरो बे पावाराबो दङ थ' नोंथांमोना बेखौ गुगोलफ्राव सार्च खालामनानै नाय थ' बेनिखायनो रायजो नोंथांमोना आं खावलायगोन अननानै नोंसोरो बेफोरबायदि हाग्रा ओनसोलाव हाबनायनि गोजानाव थादो आरो जे जादों बिनि सायाव सरकारा इनिसियेटिभ लानांगौ आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा साराबो इनिसियेटिभ लानांगौ फरेस्टनि जेम्स बसुमतारी साराबो नार्जारी साराबो बिनि सायाव इनिसियेटिभ लानांगौ बे थैनाय न'खरनो दिनै आं मिथिनो मोननाय बायदिब्ला बे माने सासेल' बिमा बिफानि फिसामोननो बियो हाबा जाबाय आरो गथ' सासे थालांबाय बेखौ सोर नायगोन दा सोर नायगोन स' बेखौ नायनांगोन बिटिसिनि दा इएमआ आरो आं खावलायगोन बिटिसिनि इएम सारखौ आं खावलायनो नागिरदों जे जेम्स सार दिनै नोंसोरो ओरैबायदि मोनसे इनिसियेटिभ लानांसिगोन जुदि बे रायमना नेसनेल पार्कखौ जुदि रैखाथि होनो गोसो जादोंब्ला होबथानो जुदि गोसो जादोंब्ला रायमना नेसनेल पार्कखौ जुदि होबथानो गोसो जादोंब्ला बे रायमना नेसनेल पार्कनि गेजेराव बा ओरै सिखनाझार नेसनेल पार्कआव जुदि होबथानो गोसो जादोंबा बेवहाय हाग्रा दाननाय आरो हाग्रा एवस्रांनायखौ जुदि होबथानो गोसो जादोंब्ला नोंथांमोना लानांगोन जाय जायगायाव हाग्रा एवदों जाय जायगायावहाय माने सिखावै स्रोदै हाग्रा एवस्रांगासिनो दङ बे जायगायाव फरेस्ट डिपार्टमेन्टखौ केम्प खालामनानै दोननांगोन बावहाय 100 जन 50 जनब्लाबो बाहाय मानसि दोनहैनांगोन दिनै टाउन सहराव मानो नांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टखौलाय टाउन सहराव मा दंफां दं ना मा दं जेबो गैया जुदि फरेस्टखौ रैखाथि होनो गोसो जादोंब्ला हाग्राखौ जुदि रैखाथि होनो गोसो जादोंबा एवस्रांनायनिफ्राय जुदि रैखाथि होनो गोसो जादोंबा जे जायगायाव एवदों बे जायगायाव केम्प खालामना दोननायसाय सिरियास जानाय केम्प खालामना दोनहै थुम बुखांनानैब्लाबो आर्मिफ्रा जेरै थायो बेबायदि दोननायसाय बाय 50 जनानो जा 60 जनानो जा 70 जनानो जा 100 जनानो जा दोनहै बे टाउन सहरावलाय मानो इसिबां नांगौ साब्रै साबा थाबानो जाहैबाय अफिसनि आन्था मेन जायगायाव दोनहै जुदि रायमना नेसनेल पार्क आरो सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौ जुदि रैखाथि होनो गोसो जादोंब्ला बै जायगायाव केम्प खालामनानै दोनहैनायसाय दंबा सरकारा आरो जुदि दोनहैयाब्ला मालाथो हारा एवस्रांनायखौ होबथानो हागोनसे मालाबा हानाय नङा बेनिखायनो आं खावलायगोन डिपार्टमेन्टखौ आं खावलायगोन बे टाउन सहर नोगोराव इसिबां फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ थुबुर खालामनानै दोनाबालानो बे दिनै थांबाय गाबोन फैबाय दिनै खांबाय गाबोन थांबाय फैबाय बिदिजों हाराखौ रैखाथि होनो हायोसै मालाबाबो हायाना ओंखायनो बुंदों आङो डिपार्टमेन्टलाय मा जोबदों डिपार्टमेन्टआ जोबनो गैयाना
स' डिपार्टमेन्टआव नों दा गासिबो दंखाजोबो सिलायानो होन जियानो दंखाजोबो जे जायगायाव एवगासिनो दं मानसिफ्रा बे जायगायाव हाग्रा एवनाय जायगायाव केम्प खालामनानै थाहैदोब्रा सरकारा दोनहरदो बाहाय 50 जन 60 जन 100 जनबाबो दोनहर ना फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि गैया नामा ना स्टाफ गैया नामा बे टाउन सहरफ्रावसो नङै जायगायावसो आजां गाजां फिसा जायगायावसो मानसि दोनलाबाय बा बैफोर जायगायाव हाग्रा एवस्रांनाय जायगायाव मानो केम्प खालामनानै दोनहैयाखै दोनहैदो अब्लानोथ' बिथांमोना हाबनो हानाय नङाना एवस्रिनो हानाय नङाना एवस्रि थायोब्ला अब्ला लासैनो बे हाग्राया उनाव रोदोमफिनगोन बोसोरसे बोसोरनैबाबो 3 बोसोर करि दोनहरनायसाय 3 बोसोरथामनि थाखाय माबा खालामना दोननायसाय आरो फरेस्टनि मानसिखौ रटेसन खालामबाय था बबे बेथा बेलाय हारा एवग्रालाय अब्ला बियो खालामोब्लाय दा बिदिखौनो खालामा हा दि नोंनि जाम्बासानो डिउटि हैबाय फैबाय जों बोरै हानो हानाय नङाना ओंखायनो आं खावलायदों जे जोंनि बिटिसिनि जे नेसनेल पार्क जोंहा ओरै खाथि नांजोबना दं रायमना नेसनेल पार्क आरो सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क रायमना नेसनेल पार्कनि गेजेरावथ' दे हारा एवनाय मानाया गैयाखौनो होननांगोन जों खिन्थु सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कआवथ' दा हारा एवनाय जागासिनो दंना दा बे हाग्रा एवनाय जायगाखौबो जुदि जों रैखाथि होनोब्ला बै एवनाय जायगायाव डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ थाहोहैदोब्रा केम्प होनानै थाहोहैदो 50 जन 100 जन थाहैदो बिसोरखौ रटेसन खालाम सप्तासे खालामो ना मास मोनसे रटेसन खालाम बोजों बोजोंनि मानसिखौ लाबोनानै खालामहै मानो होबथानो हाया बेलाय निश्चय हाग्रा सेफटि जागोन दा जोङो सप्तासेयावसो जोङो थांलाय फैलाय ओरैनो गारि थांलाय फैलाय खालामनानैथ' बोरै होबथानो हानाय नङाना जों मोनथिसेयावबो जों मानो जोंनि खर'खौ मानो बाहायदिया आंथ' सानो जे फरेस्टखौ बे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौबो ओरै जोंनि मानसिफ्रा माने रैखाथि होनो गोसो गैया खोमा ओंखायनो खालि डिउटि बायदियाव थाङो फैयो दा जोंनाव बेनिनो मोनसे दंना जुदि बहाबा हादान गोदान एवदोंनो बहाबा हाग्रा एवदोंनो आरे बेवहाय नोङो गुबुन जिल्लानिफ्राय बे मानसिफोरखौ हांहरदोब्रा डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ बाक्सानि फरेस्टनि स्टाफ लेंहरदो उदालगुरिनि फरेस्ट स्टाफ लेंहरदो चिरांनि फरेस्ट स्टाफ लेंहरदो क'क्राझारनि स्टाफ लेंहरदो बे टाउन जायगायाव सोर थादों बेफोरबायदिनिफ्राय मानसिफोरखौ खालेक्ट खालामदो दोनहरदो बोसोरनैसो दोन होमबाथ' हारा एवनाया बन्द' जागोन ना अब्ला जों अट'मेटिकलि जों रैखाथि होनो हागोन स' बे इनिसिएटिभखौ लायो जेन' जों दानि बिटिसि गभर्नमेन्टआ लायो बेखौ आं खुलुमनानै खावलायबाय थेंक इउ